जोंनि बड'लेण्डनि राजथावनि क'क्राझार जिल्लायाव 298 सुबुंनि देहायाव HIV भाइरास मोननाय जादों रायजो राजा नोंथांमोन। तो बियो जोबोद सोमोनांथावना नङा जोबोद गोमोथावना आरो बागदावनाय नङा शकिं इनफरमेशन नङा। रायजो राजा नोंथांमोन दा जोङो बेखौ मोनथिनानै लानोसै फै, मानोना नैबे HIV भाइरासआ बोरै सोमजियो। गिबियावनो से नाम्बारावनो दङ गोबां मानसिजों माने देहानि सोमोन्दो लाखियोब्ला बेजोंबो गोबां मानसिजों जुदि सिनाय मोनै मानसिजों देहानि सोमोन्दो लाखियोब्ला बे HIV भाइरासआ सोमजियो। आरो लोगोसे सोरबा बै सेलन खानाय सिननाय नापितफोरनाव सोरबा हखान्दा ब्लेडजों आरो बे ब्लेडखौनो नोंनाव जुदि बाहायोब्ला नोंनाव जुदि बौवोब्ला बे थैजों माने गोसारनानै नोंनावबो बे HIV भाइरासआ जानो हागौ। आरो लोगोसे सिरिन्ज सासे बेमारिखौ थुखांनानै माने बे गंसे बिजिजोंनो आरो निडिलजोंनो बै सासे मानसिनाव जुदि थुयोब्ला बे HIV बेरामा बारदेरनो हागौ। तो रायजो राजा नोंथांमोन नैबे क'क्राझार जिल्लायाव जिथुनाखि 298 सुबुंनि देहायाव जि HIV भाइरास मोननाय जाबाय, तो बियो बबे मोनसे खारननि थाखाय जादों दा बेखौ नोजोर होनाया जोबोद गोनां रायजो राजा नोंथांमोन। आरो बेनिफ्राय जोङो जोबोद सांग्रां जानांगोन जाहाथे नैबे खामानि मावनायनिफ्राय एकदम गोजानाव थानांगोन। सिनाय मोनै मानसिजों रांनि लालसाव फैसानि लालसाव गावनि देहाखौ फालांगि खालामगोन, गावनि सोलेरखौ फालांगि खालामगोन। बिनिफ्राय जेब्लाबो गोजानाव थानांगोन। आरो लोगोसे जोङो आरो गुबुन बिथिङाव जोङो सांग्रां जानांगोन। अब्लासो बे क'क्राझार जिल्ला बड'लेण्डनि राजथावनि बे HIV भाइरासनिफ्राय मुक्त जानांगोन आरो डक्टरनि माखासे एडभाइस परामर्शखौ लानानै जाय बेक्तिफोरा HIV भाइरास मोननाय जादों, जाय सुबुंनाव बिसोर डक्टरनि स्ट्रिक्टलि मेडिसिनफोरखौ जानायखौ मोजाङै फल' खालामनांगोन। माखासे रुल्स नियम नितिफोरखौ मोजाङै मानिनांगोन, नङा अब्लासो बे HIV भाइरासआबो खारनो हागौ। नङाबा जुदि बिनि जेबो ट्रिटमेन्ट लायाब्ला मानसिया ओरै रानथें जानानै लरग' थरग' जानानै बियो हाराल' थाहैगोन आरोना। तो बिनिखायनो सांग्रां जाबानो जाबाय। आरो बेखौ जोङो न'खर सावरायनांगौ, न'खर फोरमायलायनांगौ। बे HIVनि भाइरासआ बोरै फैयो बोरै जायो बेखौ लाजिनांगौनि गोनांथि गैया आरोना। जै जाथों जै बर' हारिनि।